खोन्थालांसै जायखौ लादो द्वितीय सनवाल कसारी साहित्य सभा बे जाहैबाय जा सनवाल कसारीनि साहित्य सभा नुजानानै बेयाव एसे खिन्थिलांसै नङाबा नोंथांमोना थांफाबाय था आंजोंहाय दिन्थिलांसै फार्स्ट टाइम मोनानायजों मोनफैनाया जोंनि आङो बेखौ नुबाय दा माबायदि मोजाङै दिन्थिलांसै नङा होमबा आसा थांदों फैदों मिथिया जेरावबो थांदों मावमारदों आरोखि फार्स्ट टाइम बेजोंहाय माखासे गेटनि डेक'रेसन एसे खिन्थालांसै बेयो मोनसे गेट माने जाहैबाय सेल्फि जन बे जाहैबाय फिरफिला बिरहोनाय जायगा ना हस्टिं प्लेस बियो माने मा माजों बानायदों बेखौ मिथिला आङो नैफोरो माने आखाइजों हेबनाय गोजा नमा न' जानांगौ आन्दासाव नैबे मोनसेया जाहैबाय ओमफ्राय मा न'थाय आंबो मिथिया नायना लादो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बाख्रि जानांगौ आन्दासाव কয় তোর ন যতর এটো লেতেরেই এটা হইছে কি সইকে হইছে কি লেতেরেই পলো বলে কয় না কলো না পলো ও পলো বে যাইবে না हमग्रा आरो हेतु এখন সাকি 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 জ্বলোৱাটো আচ্ছা জেৱাৰী এটো কোকা এটো ডাঙৰ হেতু সৰু আচ্ছা আচ্ছা এখন জাকৈ জাকৈ এটো খালৈ এটো পলো আৰু হেতু এটো কেহালি বেহালি কেহালি এটো এখন জাল টঙি জাল খালৈ জাখো এটো ও হেতু ন এটো জাখো জাখো বলে কয় ন এখন জাখো আৰু হেতু এটো সেপা এটো জাখৈ এটো সেপা ডিঙৰা আৰু ডিঙৰা এটো কি কি ডিঙৰা এখন লাহনি এটো লাহনি जोंनाव কটা চাইছিলে মানে আমাৰটো চেলি বুলি কয় চেলি আমি লাহনি বুলি লাহনি না হেতু দুল হা হেতু দুলটো আৰু হেতু এখন আচ্ছা এটো সেপেনা আচ্ছা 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 আমাৰ মানে এটো হাসিব বুলি কয় দেই আৰু হেতু দৰা বহাটো দৰা আচ্ছা আৰু এইফালে আছে আচ্ছা ইয়াত আছে ন হেতু এটো কি বুলি কয় এটো বেটাৰে বনাইছে আচ্ছা এবোৰ গাখলিবিলাক বেটাৰে কৰিছে মিহি মিহি কৈ আচ্ছা আচ্ছা এবোৰ বেটাৰ আচ্ছা সব বেটাৰ ন এবোৰ মানে আগতে মজাৰা বিলাকে বহিছিলে জমিদাৰ আছে ৰাইট আৰু হেতু পাছি এটো দুন ধান আচ্ছা আচ্ছা ধান মনা আৰু হেতু ধনু আৰু হেতু মেইন বস্তু হেতু এই কাপোৰ ব্যৱহাৰ কৰিছিল আগতে আচ্ছা আচ্ছা মাটিৰ লগত পুতখাইছে দুটা আছে মাটিখনতে উঠা আছে দুটা আচ্ছা আচ্ছা এইটো বাটুল গুটি কেপেটাত মাৰে যে বাটুল গুটি এইটো লৈ মাৰে ধনুখনত লৈ কেনে আচ্ছা আচ্ছা ইয়াও লিডাৰ দখাই নে এটি বাটুল এইটো কি জানো পাই বাটুল ভাই বাটুল গুটি মৰা আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে थैंक इउ गोजोननाय थाबाय बिथांमोनसिम ओमफ्राय आङो जा खिन्थिबावनोसै याव मा मा दंथाय बेखौ मिथिलाङो ओरै माखासे नैबे जाहैबाय उवाल जानांगौ उवाल बेखौ आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय नांगोल बे जाहैबाय नै माने गावसोरनि माखासे रायजो जानायनि बेलायाव जाखिनि नांगौ बेखौ दिन्थिजोबदों आरो ना मै आচ্ছা এইটো গম পাওঁ বাৰু এইটো ডাঙৰ এইটো কি আচ্ছা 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 বেৰিয়া ন ঠিক আছে কবিসকলক একোখনকৈ মানপত্ৰ দিয়া হ'ব অংকুৰ ৰঞ্জন ফুকনক এখন মানপত্ৰ দিয়া হৈছে ধন্যবাদ
अंकुरंजन फुकन बायग्राफोर खोन्थालांसै एबार नै ओरैजाय मा मा मोनो आरोखि ओरैजाय देलायग्रा गोजा गासिबो फुथुला सोर मा बायदों नुदोंना आयु टफि बायग्राफ्राबो बायदोंसै आरो माखौ बायदों माखौ लादों गावसोरसो मिथिगौ बायग्राफ्रा बेयाव आरो मोनसे जाग्रा दंलाय नै ओरैबायदि गिदिर जाग्रा होंगो दोंगो मेला ओमफ्राय नै जाग्रा दं नुगोन ना नायना लादो याव मा मा मोनजायो बेखौथ' मिथिला जाबाय पानिपुरि नै मालाय फैसा खामायग्राफ्रा फैसा खामायगासिनो जोंहासो ओजों थांसैलाय लेंबावदोंसै नै जोंखौहाय जोंथ' जाग्रा नंखाया नालाय नायग्रासो जोङो बेवहाय नै सनाफोरखौहाय माबायदि बायो एसे खिन्थिनो र' आङो मानसिफोरखौहाय सना रुफा बायदों बायदि मालाय बासि बासि बायदों ओरैजाय ओमफ्राय बेदर जायोबा जानो हागोन गोसोबायदि लोंनानै थांनो हागोन नै सिङाव माने एकदम सिक्रेट रुम आरो बेना सिङाव हाबदो जादो लोंदो सिङाव आरामनो बिन्दास ओरै मोनसे सालायबाय लक्ष्मी फुटपाथ ओरैजाय बेदर दं नै सेर रायलायनो र' ओरैजाय बियो मा बेदर अमा बेदर ना बियो वाव नुदोंना नै जानांगौ आरोखि ओरै थाबाय लकेल ना ओरैजाय नैबे जाहैबाय खांख्राइ ओरैजाय नैबे खांख्राइ बे जाहैबाय अमा बेदर बे बयलारसो नामासै अमा बेदरानो ओरैजाय मा जाखो बेलाय माथो बेनारबो गैया जेबो गैया गोसोबायदि जायोब्ला आरोखि जाग्राफ्रा जादों वाह थौदो बोरै जाय एरो थांसै ओरैजाय नै सेन्देला याव होदों प्राइस फिक्स प्राइस 250 ओरैजाय जाहैबाय 200 बे जाहैबाय ना अकल हिनजावल' ना अनलि फर लेडिस जाहैबाय बियो मानसिखौथ' नायजाला ओरैजाय नै बेफोरावबो माने न'आव साजायग्रा आरो बियो आयनाबो मोनगोन खानजं मोनगोन गासिबो मोनजोबगोन ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय अकल माने न'नि थोरसि लथा खुरै काप ओरैबायदि मोजां मोजां ना नैबे जाहैबाय थालिर बिलाइ नामा बेयो नै बेयो माने थोरसिखौ मोजां मोनदों दे नै आङो नुदोंना नै माने थालिर बिलाइसो बिना थालिर बिलाइ पार पिस किमान एटु 150 आच्छा एटु हुरुदु किमान 50 नैबे जाहैबाय 150 नै बियो रेसा आस्ते आस्ते गाख्लाब थारलै मानसिफ्राबो नैबे जाहैबाय अनलि 50 जाहैदों नै माबायदि नुदों नोंसोरो नायनानै कमेन्ट हरदो मोजां ना गाज्रि सिम दं आरोना ओरैजाय नै गासिबो इयाव अकल न'खरनिल' जाग्रा लोंग्रा बाहायग्रा ओमफ्राय ओरैजाय नै जाय जिरायग्रा बे जाहैबाय नै जुदि माल दोनग्रा नांगौ आरो ना बरिया बानायनाय बे जेंगायसो नायो जेंगाय बे जाहैबाय टुल होना जानायखौहाय टुल मुरा बायद' केट'का लायो एटु जुरा 1000 वाव बे जाहैबाय नै जुरायाव एकदम 1000 पियर ना पियर बरिया गाज्रि नङा इयो नांगौ लांफैनो हागोन ओमफ्राय ओरैजायहाय जिफोर थालायबाय एसे दिन्थिबाय नोंथांमोननो ओमफ्राय ओरैजाय आङो गिदिंबावनोसै दायो मा मा नुयो आरो ना थांफाबाय था इयाव नै आरो बेया जालायबाय माने लाकि नाम्बार 7 मा मोनगोनथाय बेयाव बिसोरसो मिथिसिगोन आरोखि नै बेयाव बैफोरखौ मोनगोन बायदि मोनदां होनायफोरखौहाय ना बिदि आरो आन्दासाव ओमफ्राय ओरैजाय थांसैलाय माने गावनि गोसो बायदि जा आरो थां आरो बेराय ना नै बे जाहैबाय साइमद ना साइमद केट'का एटु 100 वाव एटु कि गाखिर नेকি हास আচ্ছা কিমান এটু 70 वाव আৰু মাংস নাই এটু কি এটু গাহৰি কান আচ্ছা কিমান এটু পার পিস এটু পার পিস 50 টাকা 50 টাকা वाव वाह बरे এটু 30 টাকা পার পিস 30 वाव আৰু কি আছে খাবলগিয়া খাবলগিয়া বস্তু এটুৱে ন আচ্ছা বঢ়িয়া আচ্ছা
आरो थांसैलाय नै ओरैजाय ओमफ्राय जालायबाय सिखा वाव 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 माबायदि सिखा नांगौलै बाला बबे मोनसेखौ नांगौ माबेनिफ्राय फैनायलै मानसिलाय वाव बेखौनो जोंनो नाङा मा नांगौ आरोखि ओरैजाय जाहैबाय मेगननि सेफटि ग्लास नोंना सोरबा बायदों बायाखै बेखौथ' मिथिला आङो ओरैजाय थांसै ओरैजाय थालायबाय नै ओरैजाय देलायग्रा फानग्रा वाव माबायदि नांगौ सोर लादों सोर लायाखै बेखौथ' बुंनो थांला आङो मिथिला लाग्राफोरा लादों लायैफोरा लायाखै आरोखि ओमफ्राय माने फ्राय मानसिखौ आं नुदों माने बेयावहाय लोंनाय जानायजों माने गासिबो एकदम बेस्ट आरोखि ओमफ्राय बेयाव ओरैजाय दंहाय बायसो नै गोसोबायदि नाय आरो लाना थां माने खुद नांगौ ना मा नांगौहाय आरो ना ओरैजाय नै बे जाहैबाय लेडिस अनलि फर लेडिस नेखि न' याद अनलि फर लेडिस बेयाव जाहैबाय गासिबो अनलि फर लेडिसनो नांगौबा लांफैनो हागोन आरोखि बे जाहैबाय गाबोननो लास्ट ओमफ्राय इयाव थालायबाय जास्ट माने मबाइल कभार आच्छा नांगौबा मोनगोन इयावबो मा साइजनि ओमफ्राय जाहैबाय देलायग्रा